खुलुमबाय। दिनै माने मंगलबार, ओमफ्राय दहाय बाजाराव थांना फैबाय। थ' जिखिना हक, दायो माने जोंना सासे लोगोआ फट' थिखांनांगोननो, फट' थिखांहैनि आंबो बैयाव गथ'फोरा माने बै खाथियावनो माबा भेलाघर लुदों, बेयाव जागोन होनना गसाइफ्रा। जोंथ' आरो बोरायबाय नालाय, जों जाला। दा फट' दिखांहैनो नागिरदों जोङो। दायो माने फट' सुट खालामनोसै आरो दसे मागोनि फट' सुट खालामहैनि फैबायनिया थांना फैनोसै आरो। थौ आनकाट, माने नैबे एकदमबारे आनकाट जागोन आरो এই ब्लगा, खुनु एडिट सिडिट गैया। डाइरेक्ट माने जिनिफ्राय स्टार्ट जादों, बिनिफ्राय माने जागायनानै होनाय जागोन आरो खुनु बेयाव माने एक्सट्रा माबा गैया आरो जिखि जादोआ। नैया दायो आर'नाइ लानानै भेलाघराव फट' थिखांहैनोसै। पुरा आनकाट ब्लग, 2 मिनिट 3 मिनिटसोनि आरो 1 मिनिट जाबायनो। कपिराइटसो फैगोन नामा रा, गानखौ बन्द' खालामनो होनांगोन। दायो जोङो थ' गाइसमोन, माने ब्लगखौथ' आनकाट होननानै बुंदोंमोन आङो, खिन्थु स्पेस गैयिनि थाखाय दानलांदों। बिनि उनाव दा जागायफिननो गोनां जाबाय, एडिट खालामनो गोनां जासिगोन। जेबो नङा, इमान माने इमान एक्सट्रा माने माबा एक्सट्रा अर्डिनारि एडिट जाया, बियो नर्मेल आरो आनकाटखौनो बुंजायो। थ' नै इसिना गेटआ नैबायदि अबस्था, माने महर आरो बे जाबाय गेट, हा बे जाबाय गेट। बिनि उनाव जों दा सिङाव हाबिनि दा सिङाव नैया बे जाहैबाय स्टेज, स्टेज बनाय जालायदों बिसोरो। माने गायक दोंलायो इसोरनिया गायक। दा गायकआ बहानि बेखौ मिथिला, दा सफैबासो मिथिगोन। बेबायदि डेक'रेसन खालामदों आरो इसोरो। नैया पुरा बक्स तक्स पुरा रेडि। हांसो लाना फैदोंनो दहयो, दा सोंफिननोसै मा मा दं इसोरनियाव। ओमफ्राय नैबे जाहैबाय स्टेज, बेयाव गायकआ माने उथिनानै रोजाबनाय जागोन, बायलांनोबो हागौ दा जिखि जादों। ओमफ्राय भेलाघरा नैया जे दुइटा माने एकथाला आरो एकथाला पुरा लाइट साइटनि पुरा बेबस्था खालामदों, माने हेल'जेन लाइटनि पुरा बेबस्था खालामदों। बिनि उनाव मोसानायफोरा बेफोरथिंनो जागोन। ओमफ्राय जोंनिया मास्टारा जोंनिया माबा खालामदों, माने फट' सुट खालामदों नैबाव जनानै। आङो दायो नै सिङाव थांनानै सायाव थांनानै सानि परिबेकखौ नायनोसै, माबायदि मा खालामदों मा थादो। थ' जि नहक नैयाव उथिनो नैया उथिनोसै नैयाव। आयौ ओइ बानैया, बापरे बाप, पुरा माने न'आ ओंखारनायनिफ्राय माने बिसोरो पुरा थाबाय थादों माने बेयाव पुरा दालि सालि पुरा रेडि खालामना लादों नैया। इ नैया दालि थाव। बिनि उनाव भेलाघरा नुथाया माने नैबायदि आरो दा बर्थमान गोजौनिफ्राय बेबायदि नुयो, गोजौनिफ्राय बेबायदि नुयो आरो। फट' थिखांबाय थादों, आंबो फट' थिखांनि, ब्लगखौ माने फोजोबना लाग्रोनोसै। थ' ओंखारनायासो दा नैया सेन्देलजों पिस्लायोबा सेस खारा। ए भाइ, थैखानायानो रा। ए बोरैबा पिस्लायबा सेसखा आं सेसखा। थ' नैया माने बन्द' खालामथ'नो होदों आं, कपिराइट फैगोन नालाय गानखौ बन्द' खालामथ'नो होदों। बिनि उनाव आङो ब्लगखौ नैबे जि ब्लग बे ब्लगखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै। ओमफ्राय भेलाघरखौ बाइक खिथिना होनोसै। नैया भेलाघरा बेबायदि आरो ओमफ्राय स्टेज बियो, ओमफ्राय गामिनि थानसालि। थ' बेयावनो मोसानाय सोसानाय जागोन, बारा माने मा खालामो बिसोरसो मिथिगोन। दायो हरफोराव जों दसे खमाय नायनो फैगोन। थ' जिखि जादोआ, आं ब्लगखौ बेखौनो दोनथ'बाय आरो आं बाहाय फट' थिखांनानै आंबो फट'खौ होनांगोन ना फेसबुकफोराव। थ' जिखि जादोआ, चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै माने सापर्ट खालामबानो जाबाय। गोजोन्थों।